मा लाबोखो? लाव हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांगोन होननानै। आरो सोरबाफोर गोदान नायसनबायदोंब्ला लोगोफोर अननानै साबस्क्राइब, कमेन्ट, शेयार आरो लोगोसे लाइक होनानै गालांबानो जाबाय आरोना। दिनैहाय नै बोथोरा सान्दुंआबो देन्जार दुंदों। मा होनदों बुंलाय? माइ सालिनो आङो रानबाय माइया। आरो खाथायाव जुनानै सालिनोसै ना। गोजा गोजा नुजोब्बाय मानसिफोरखौनो। दुगैनो नागिरखो ना माखो नों? मा लाबोखो? लाव खावसे। सान्दुंआबो जोबोद मोजां दुंखाबाय नै। माइफोरानो बावबुंनो, नाथाय माइआ रानबाय। जावनांसिगौसो आरो सालिनांसिगौ आरोना। बेखौनो सालिग्रोनानै लाग्रोनोसै आङो। माइया जमासो खालामनानै ओमफ्राय बिदि खोबहाबथारनानै दोननांगौ। बिदि जाबाय नै आंहा सान्द्रि सालिनोसै एबार। दे हारसिं लाबोलाय। बो आदाबो माइखौथ' बुंलाय। सान्द्रि संग्रायजों 카메라. Aku belajar. ज्राव ज्राव होनबा माइया राननायनो नों मा ज्राव ज्राव होनबाय। आंथ' मिन्थियाना माइया माबायदि रानो। नै बेखौथ' जेबो मिन्थियानो दां। सान्दुंजों बारा सिनायसै मानसिखौनो। नै बिदि सालिखांबाय। दा एसे होबाय ओरै सालिबाय। हाब माला बुंगोन दे बिदि सुनानै। ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि। जोंनि लोगोफोर जोब्बाय नै। नैबे लास्ट। माबा बेगरा सबाइ बेगर। सबाइ बेगर नङा नै बिनि फिथाइनि बेगर। आं माइखौ जावनानै लाखांजोब्बाय। मानसिया मोब्रुं लोमजादों एसे। बायनोसैलाय नै बानलु बाथोन, आलु बाथोन। होख्लायग्रोनोसैलाय जानाया। सान्दुंआ जोबोद गोसा दुंबाय नै। बैग्रि फोरानना होनां फिसाजो लायनो। फिसाय मामिया अबेनिफ्राय बैग्रि लाबोयो। आयै गोथां गोब्राम गासिबो लानानै फैजोबो। फोराननानै दोननांगौ जाहैदों आंहा दा स्कुलाव थांबाय। बुरजा लाबोथारबाय। नै बेयावबो फोरानखांबाय सिगांनि बेहा। गोथांबो गोमोनबो आयै। दाख्लैनि खोमा बिमाया लामनानै दोनदोंसै आंहाबो बावगारदों। गेब्लेलायबाय आयै। अबाव लायो बिबैजों खारखालांनानै गायलायबावनोसै बे। बैग्रिया एसे मोननो नांबावगौमोन। बेनोसै आरोना आंनि भिडिअ'आबो बेखिनियावनो लोगोफोर। आं दोनथ'नाय जासिगोन आरोना। बाय बाय लोगोफोर। गाबोन लोगो मोनफिनगोन।